आरो बे ब्रह्म अस्त्र बेसेन गोसा ब्रह्म अस्त्रखौ जोङो नंगौ समाव बाहायनानै दिनैनि बे बिसायख'थि मेलनि गेजेरजों आं बेखौनो बुङो गिबियाव नोंथांमोन मोनफ्रोमबो चेनेलखौ आंनिफ्राय धन्यबाद होग्रोबाय नोंथांमोना बे सुबिदाखौ होनायनि थाखाय आरो नोंथांमोननि प्लेटफर्मनि गेजेरजों बेखौनो आं फोरमायथिनो नागिरो दिनैनि दिनाव बिसायख'थि जायोबा सालबारिया 100% देरहाखायो आरो बेखौनो लादेरनानै जोङो दिनै 27निफ्राय 32टा सिट देरहानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ बिनि गुबै थांखियानो जादों रायजो राजाया दिनै जोंखौ हेफाजाब होदों इउपिपिएल हान्जाखौ बरायदों आरो दिनै मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीखौ खौसे खालामनानै जोङो दिनै खौसे समान मोनथाय समान जौगाथायनि थाखाय आवगायलांनो थाखाय जोंनो मोनथाय होदों बिनि गुबै थांखियानो जों साफ्रोमबो इयुथफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ नोजोर बोनानै फैगौ 5 बोसोरनि गेजेराव जोङो मा खालामनो नागिरदों जोङो 5 लाख मानसिनि थांना थानायखौ होनो नागिरदों सेंग्रा सिख्लाफोरनो आरो बेनि अनगाबो जोंनि बिमा माहारिखौ जोङो माइनाव बिमा दाखांनायनि थांखिजों सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों जोङो बिमा माहारिखौ जोङो रांखान्थि बिथिङाव समाजखान्थि बिथिङाव बोखोनो नागिरदों दानिया जों मोनसे बाथ्राखौ रोखा बुंनो नागिरदों थांनाय 17 बोसोराव बर' हारिखौ बोखांनायनि थांखिजों बिपिएफ हान्जाया मात्र 5 लाखल' थाखा होनानै बर' साहित्य सभानो दिनै खामानि मावबोबाय थादोंमोन किन्तु जों इउपिपिएल हान्जाया दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंथिनो नागिरबाय जोङो दिनै इउपिएससि कन्डाक्ट कचिं सेन्टार मोनफ्रोमबो जिल्लायाव गायसननानै एपिएससि कन्डाक्ट कचिं सेन्टार मोनफ्रोमबो जिल्लायाव गायसननानै जोंनि लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जायफ्रा इउपिएससि कन्डाक्ट कचिं सेन्टाराव ट्रेनिं लानानै कचिं लानानै टप 20आव थांनो हागोन बिथांमोन टप 20नो जोङो 5 लाख स्कलारशिप होनानै फार्दार स्टाडिनि थाखाय जोङो दिल्लीयाव हगारहरनो थाखाय थियारि जादों आरो जों जुदि इउपिपिएल हान्जाया मोनसे कचिं सेन्टारनिनो टप 20नो 5 लाख आरो 3 लाख रेसपेक्टिभलि जोंनि एपिएससि आरो इउपिएससिनि कचिं सेन्टारनि टप 20 थांनायफोरनो जुदि जों होनो हायोब्ला जोंनि जा थांखि बे थांखिया जे जोंनि समाज जौगाहोनायनि बेखौ रायजो राजाफ्रा ओरैनो गोरलैयै मिथिखायो आरो जोंनि मिजिङा बेनो जोंनि साफ्रोमबो इयुथफोरा जोङो खौसे जानानै फैनांगौ आरो स्पेसियेलि जों बेखौनो जों खावलायनो नागिरदों जोंहा अपेन डोर पलिसि दङ दिनैबो जोंनि दरजाया खुला जोङो जोंनि फंबाय बिएलटिनि दैदेनगिरिफोरखौ जोंनि फंबाय बिआरटिएफफोरखौ जोङो खावलायदों नोंथांमोना फै जोङो ज' जाजाय जोंनि इयुथफोरनि इयुन जेनेरेसनखौ लानानै जोङो दावगालांनि मानोना जोङो जोंनि थांना थानायनि गावनि थामोनथानि बाथ्राखौ जोङो नोजोर बोनानै बे खामानिखौसो मावनो नागिरदों जायनि जाहोन जाख्ल'नाय होनोबाथ' थोंजोङै आं मोनसे बाथ्राखौल' बुंनो नागिरो जेरै हमना ला पिडब्लिउडि हाग्रामानि सिङाव पिडब्लिउडिआव दिनै 500 क्र'रनिख्रुइबो बांसिन लायबिलिटिस दङ मानो जादों लायबिलिटिस मानो जादों बेखौ नोंथांमोना हाग्रामा फैबा सोंबानो जाबाय 500 क्र'र लायबिलिटिस दङ बेनिनो 300 क्र'रआ नोंथां बायदि जों बायदि जाय मानसिफ्रा गावनि बिखानि थैखौ दै बानायनानै कन्ट्रेक्ट मावनानै 10% गय हेडआव मावदों आरो गावनि सिपिजोंनो बे खामानिखौ मावफुंदों जों दहायनो बुंखाबाय आं दहायनो एडमिट खालामखादों जोङो दिनै फुजानि सिगांनो सरकार दानो थांगासिनो दङ फुजानि गेजेरावनो जोंहा मोनसे कालि फुजा गैया होमबा भारतीय संस्कृति बायदि बे कालि फुजायाव दिपालि फुजायाव जोङो मोनसे धामाका अफार होनो नागिरदों बेनो जादों हाग्रामा एरेस्ट धामाका अफार हाग्रामाया जुदि जों 0 मोनगोनब्ला थांनाय दाननि 10 तारिखनि एसे सिगां आं एडभकेटजों गोसोआव गैला बिथाङा सिडब्लिउसिनि मिटिं मोनसे लिंदोंमोन आर'नाइ हटेलाव बे हटेलाव बिथाङा मा होनबाय सिडब्लिउसिनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै मेम्बारफोरखौ लाफानानै दिनैनि दिनाव बिसायख'थि जायोबा बिपिएफआ मानो 4ल' मोननो थांगासिनो दङ दम होदों बिथाङा बिथांनि दैदेनगिरिफोरखौ आरो सिडब्लिउसिनि मेम्बारफोरखौ मानो दम होदों 4ल' मोनगोन होननानै गावनो बुंदों आरो दिनै जों 0 मोनबालाय सोरथो देरहागोन होनबालाय नङा होमबा बाथ्राया बेखौ नोंथांमोनानो जाज खालामदो